रुपाया बांसिनै जोंनि आलासिखौल' गावनि आलासिखौल' फैयोब्ला दाउ बुथारनानै मोजां जायगायाव जिरायहोनानै जोंहा जावैसो मोगथांनि आलासि फैयोब्ला एरा एरा खालामोब्ला बे न'खरा सान्थि जानाय नङा। बेनिखायनो जों फैयोब्लाबो गावनि आलासि फैयोब्लाबो जोंनि जावैसोनि आलासि फैयोब्लाबो बिनि फारसेनि आलासि फैयोब्लाबो समान आलासिया जिहेथु सानैजों दिनैनिफ्राय जुलि जाबाय बेनिखायनो आलासिया जेबो फाराग गैया होननानै साननानै लायोब्ला न'खरा गोजोनै दैदेन जालांगोन आरो दा आङो बे बेलायाव आंनि जावैसोनि खोथाखौ एसे बुंनो सानदों। नोंथांमोना बयबो मिथिगौ जावैसो नोंथाङा सासे फिल्म आर्टिस्ट नङा होनबा? दिनै फिल्म आर्टिस्ट होनोब्ला बिथाङा संरैखा सावथुन मुलुगनि एक्टरमोन ना? एक्टर बियो बेनो होनोमोनलाय नङा मासबाद मासबाद ओमफ्राय दासो सौफैखादों बिसोर माजों फैनाय गोबां बाथ्रा बुंदों कारजों फैदों ओमफ्राय आदा बिमल आंथ' सिनायखायो आदा बिमलखौ बेस्ट एक्टरबो प्रडिउसारबो आदा बिमला रंजानाय सम आदायाव बिनि बुहुमाव मानसिया जोनोम जायोब्ला सानसे जुलि जानांगोन आरो सानसे दासो सौफैजोबदों बुहुमनिफ्राय नागारनानै थांनानै जायखिजाया दिनैनि समनिफ्राय बे रुपा बसुमतारी आंनि बियानैनि खामानिया एसे जुदा जागोन आलादा जागोन मानोना जाबाय आरो बे हाबा जानायनि उनावनो जिहेतु बे न'खरनि साबसिन आइजो जानांसिगोन बिहामजो जाबाय जेथिया बे न'खरनि दुखु सुखु गासैखौबो बोजबनानै गोजानाव जायखाना नोंथांबोला दुखुजों लिरनांगोन आंनि हाबिला फरायनाङा सना आवलिनाङा गोसो सोरगोनि नोंनो दायजो गोसो सोलेरनि बिलाङो जानाय लोंनाय बावलाङो आंनायमोन रासना नोंजों जुलि लानो नोंनि आं गोजान अनगौमोन दांनाय बिलिरनाय आंनायमोन रासना नोंजों जुलि लानो नोंनि आं गोजान अनगौमोन दांनाय बिलिरनाय फरायनाङा सना आवलिनाङा गोसो सोरगोनि नोंनो दायजो सोलेरनि बिलाङो जानाय लोंनाय बावलाङो। थेंक इउ। गोजोननाय थाबाय बिथाङा गावनि गोदै गारांजों दिनैनि बे मोगथां नार्जारी बिथांमोननि गोथार जुलियाव नुजाथिफैनो हानाय गासै रायजो राजाफोरखौ थारैनो गोजोन होनो हादों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। दा जोंनि गेजेराव दान्दिसे समनि थाखाय एसे रायजो राजाफोरखौ मिनिहोनो जाय मानसियानाखि आंखौ खिदांला होदोंमोन जेंगाव बसुमतारी होननानै बुङो बिथांनि गल्ला गल्ला होननाय मेथाइ दोंसे मेथाइ दं बे गल्लाया मा गल्ला बे गल्लाखौ रायजो राजाफोरनो खननानै होनो थाखाय आं खावलायबाय। बिनि उनावनो जोंहा हौवा गोदान हिन्जाव गोदानखौबो जोङो नैबे जिरायग्रा समायना बानायनाय सायनासालियाव जों लाबोसिगोन। बिनिखायनो बेसेबां ना थाइजौ बेगरनि गल्लासो ना माबानि
गल्ला मोनथिलाय लाङा जेनेबा खान्थालनि गल्लासो बायदि मोनदां बे गल्ला मेथाइखौनो आङो खननो थाखाय खावलायबाय बिराद गाज्रि बे आंखौ फारौ दोनदों होननानै खिदांला होखांबाय फारौ खुरदों होननानै दे बिथांनाबो बैसागुआव बोरैबा जानो हागौ ओंखायनो दे खनदो हेलो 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 मोदोमा मोनलायलांदों मोगथांनि हाबायाव फैनायथ' बिराद गोजान ट्रेन गाखोना फैदों हेलो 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 समायना समायना सिख्ला हाउ हाउ I love you you नोंनि घुमग्रा हागादों नोंनि हागादों गला बायदि बेसे गोदै गला रायजोफोर गरला रस गरलाखौसो होनदों दै रस गरलाया गोदै नंगौना नङा गोदै दा जाबाय खुलुमबाय जै बर' हारिनि रायजोफोर बे दान्दिसे समनि थाखाय रंजानाय बे समखौ जों बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन दा आरोबाव जोंजों गोबां आर्टिस्टफोर दंफैयो दा लासै लासैनो नोंथांमोननो जोङो सिनायथि होलांबाय थागोन आरो सोरबा मोसागोन सोरबा मेथाइ खनगोन नोंथांमोना नुलांबाय थागोन दा ओंखामबो उखैयो नालाय ओंखायनो जोङो दान्दिसे समनि उनाव जानाय लोंनाय हाबाफारिखौ जों लासिगोन जेब्ला हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना नैबे जोंनि जौस्राङाव सायनासालियाव जिरायफैगोन बिनि उनावनो जोङो रायजो राजाफोरनि जानाय हाबाफारिखौ जोङो जागायनाय जागोन गोजोन्थों रायजोफोर आंलाय मा होबाय थानोब्रा जायखिजाया इयाव एसे माबा माबि दं होननाय खोनानानै पिस्तल मोनसे लाना फैदोंमोन आं रायजोफोर देखायबाय आं गावनि जिउनि सेफटिनि थाखाय बे पिस्तलखौ लानाय जादों बेनिफ्राय टेब्लेटबो दङ बिनि गुलिबो दं गुलिखौबो देखायखानोसै आं रायजोफोरनो गरनैसो गावबाय आं गुलिखौ मैया माने ओइ हाजोथिं बेरायोबा बे लानजाय फारनै ओंखारगोन खोमालाय होननानै खननैसो फायारिं होबाय आं जोब्बायानो गरथामल'सै गुलियाबो जियानो जा आंलाय मा होबाय थानो बे मैया मोनाबिलियाव दसे बेरायोबा ओइ मादै सासे लोगो मोन्दोंमोन आं हाथायबो गबाय मादैया ओमफ्राय संख्रि साहा लोंलेंदों आरो आंखौ आं बेखौनो खोन्थानोसै आयै बाबा मैथाना मा जाखो होन्दोंमोनलाय आंखौ आयै मैथा नै जोंहानाव संख्रि साहा लोंबा फै नै जोंहा मोगथांना बे जोंहा आयंसो जायो नोंखौबो आयंसो जागोन अमाना माबो खोन्थाथारदोंलै दा मोनायाव थांथां माबा मोजां मोजां सोरबा अनसुमै करिश्मामोनबो फैदोंनो आंलाय नुलायलाङा बे गोदो सिनेमाफ्रावसो नुयो आंना मेगना मोजां सिनायला नालाय मोगथाङाव सिनायबा सिनायनाय नङा खोमा गाबोन थांसै बाबुमोन हायोबा बावनो बोथिसे जाफैयो आरो रायजोफोर जानोथ' लेंखागोन ना नङा होमबा बै मादै बुरिया जानो लेंदोंमोन आरो जोंखौ ओमफ्राय जों जाया होनबाय ओंखायनो हाबायावनो जासिगोन दा रायजोफोरजों जमानो ओमफ्राय मा मारिबाय थानो उनाव मारिबाय थागोन दे बिसोराव दोनथ'बाय